हेलौ गाइस, गिबियाव नोंथांमोन गासैखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायनानै लाबाय। नोंथांमोना नायगासिनो दं राहुल ब्लग चेनेल। जोङो दिनै मोनसे जेनाखि फेब्रुवारिनि 10आव क'क्राझार मिसन बिबिसिनि सिङाव थानाय जेनाखि एनुवेल कनफारेन्स जानो गोनां दङ फेब्रुवारिनि 10आव। बेनि थाखाय जोङो सभायाव थाहैनो थाखाय बादा लुनो थाखाय जोङो गिर्जायाव दङ नै। जोङो दायो थांसिगोन। नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थानो हागोन। अलसिं ए गेरेजानो गियोनिखायनो लांफायासै बियो गेरेनाय गनाङा लाबदों मबाइल हगाय नंगौ रेडि जाजोब्बाय सब थांनोल' नांगौसै ओंखारनोल' दायोसै पावार ट्रेकजोंसो थांगोन जों नै पावार ट्रेकजोंसो स्टार्ट जासिगोन मोनो दा बै खोलानिहा मावनायसै नै थांनाया मानसि गाखोजानायनि मावखानायनो दिनै आइफवानि दालां मोनसे थांनो मोनजोबा बाराया कमप्लिट जाजोब्बायानो नै दासो थुफैखादोंना जोङो लोगोफोर जोङो दायो सफैबाय आरोना जायगायाव क'क्राझार फिल्डआव जोङो सफैबाय जोङो दायो बादाखौ लुलांसिगोन लुनानै जोङो थांसिगोन दैगिसो लायोमोन नैबे जायगायाव गैला देग्लाय मोनाखिसै बे जायगाखौहाय सोरबा लुफैबाय नै बबे साइडनि लुफैखो बेखौहाय जोंनिसो लायोमोन बेयाव बोसोरे जायनो लाफैयो बेनो मोनो जाहैबाय जायनो सिगां फैयो बेनो मोनो बेनिखायनो सोरबा लानानै दोनबाय नैयाव जोंनि दा मय बानायो आइ सिखायो मा ओंख्रि लाबोखो आंखौ लाबोखै ओंख्रि गैयालै ओंखाम लाबोदों ओंखाम संखायोनो ओंखाम संखायोलै जोंनि लाबो आंबो लाबोखायाखै जों मै जागोन एबार लाइभआवथ' सोरबा लाबायनि बे देबादांगिनि बैयावसो लानांसै नामा जोंहा हाइस अयनाय मोनबायलां जाहैबाय गैलिया आरो नै दखल खालामना लाजोब्बाय
लुवाखौ लुनाया बादाया गंनै ना गंथामल' लुदों नै ओमफ्रायो दिरुं सिन बोना दोनजोब्बाय गावबागाव लुफैनोल' नांगौसै गासिबो दिरुं बोनानै दोनजोब्बाय गल गल दिरुं नै बेफोरबायदि बोदिनानै दोनजोब्बाय बै साइडजों गासिन बादा गावबागावनि सिन दंजोबसै बेयाव गंनै ना गंथामल' लुदों लुनायालाय ओमफ्राय लुफैथ'वाखै दाबोनो जोंनि बैयाव ओमफ्राय लामा जिङाव हाई सेकेन्डारि स्कुल खाथियाव दखल खालामबाय नै जोंनि जायगाखौ सबानाया ने एल'दों बिसोरो खुरैजों बायनो हाबायानो जोंनिया एकदम गोलाव होबाय दाननोसैनो साफा बिनिफ्राय बैसिम मन्दलि गिदिरखाय गोबाङै लानांगौ जायो गुवार गोलावनो मेरला लुफैलादों बै साइडजों हनै लोगोफोरनि जोंनिबो थाफैसिगोन 10 थारिखआव गोन्दा गोन्दिजोंनो थाफैजोबगोन 10 थारिखआव लोगो मोनलायजोबसिगोन गोन्दा गोन्दिनो हाबाय नै जोंनाबो जाय जायफ्रा थाफैयो 10 थारिखआव जोंखौबो लोगो मोनसिगोन बे थुक्राझार कनफारेन्सआव लोगोफोर जोङो गासैखौबो मावखांबाय आरोना बादाखौबो लुखांबाय ओंखाम जायै लोङै जोङो न'आव थांफिननो थाखाय जोङो रेडि जाबाय माखासे भिडिअफोरखौ आङो देखायनो हायाखिसै मानोना मावनांगौ समाव मावनांबाय गुबुनफ्रा मावनानै आङो भिडिअ खालामबाय थायोब्ला गुबुनफ्रा एसे बोरैबा साननो नालाय बेनि थाखायनो माखासे भिडिअफोरखौ आङो खेबनानै लानो हायाखिसै होनो हायाखिसै अननानै क्षमा खालामदो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबसक्राइब खालामदो आरो माबा मोनसे भुल गोरोन्थिफोर जादोंब्ला अननानै क्षमा खालामदो